बीजेपी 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 आईपीएफटी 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 भारत माता की महाराजा वीर विक्रम की महाराजा वीर विक्रम की महाराजा वीर विक्रम की। भारत वर्ष के सब जनजाति मोदी के साथ है, आपको भी रहना है, मोदी जी के साथ चलेंगे, वही सबसे बड़ा सांसा है। मोदी जी के साथ तिनी जनजाति जुब समावेश खालाय माने बोसोर जति सक्सेस खा सिनी तिनी 100% नि बारा जों 110% सानाय आसक बादा विपत्ति फाइमा परेबो सिनी बीजेपी आईपीएफ तिनी जुबक रक तिनी जेबाबे मैदान अंखरका नर बुनुखा पुलान सिमी एमन भाबे बरक लामा पुरा एकदम लामा कपुलुं जे जागा स्पोर्ट प्रोग्राम दं ओ जागा एकदम कपुलुं सिनी फुंनि सिमी सिनी कर्मी रनो बुखा टक्का गाड़ी का सुका अनेक किसु जगह लामा बाद खाइका तारपरे आसक बादा विपत्ति पार खाइनाय सिनी कर्मी रक तिनी बीजेपी आईपीएफ तिरक खमलंग सिनी जे सक्सेस प्रोग्राम खायन बागै जेबाबे खाबाय बरक साइ टका ओ 2-3 दिन आं बरनो बेलाय खाबाय पाइफेलाय हामबाय मारिओ कारण तांगे हिमबा सिनी बीजेपी आईपीएफ तिरनो एकटा टारगेट खमलंग जों दिन सालसा सिनी खमाता तो बुनाय ओ टारगेट नि लक्ष्य तिनी 110% जों सक्सेस एवं साफल्य आईपीएफ टी बीजेपी जरा फाइमानजा खन्यारना आं जतनो बेलाय तेनरक जरा मीडिया कभारेज खन्यारबा आं बेलाय खाबाय खुबाय हामबाय मारो तिनी मेन एजेंडा तामनो तै प्रोग्राम खाइमान तामनो कितेंगै सिनी तिनी मेन एजेंडा हंकाय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी सिनी यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जे 2014 सिमी ताबुक सुख जरा जे 9 बছর सरकार अंगमान तैनाय सिनी जनजाति युव समावेश तो आपनो रिगैनो सारातिपुर राज्यबो 1 मास बेपी कर्मसूची चलै दङ तिनी जों युव मोर्चा हायाखबा युथ आईपीएफ टी एकलगे थानसा बेनार खायनाय जों सिनी जे जुबग्रनि प्रति एकटा बातारिनानै खमलंग जों तिनी आबन बागैनो प्रोग्राम तिनी खायजाखा सामो सामोलाय गेज रक दं माने तिनी आरो सिनियर तिनी गेस्ट फाइमानजा फाइका सिनी राज्य सभापति बरम गोनां राजीव भट्टाचार्य ते सिनियर फाइमानजा फाइका बरम गोनां सिनी एक्स डेपुटी सीएम सिनी बरम गोनां एमपी सार सिनी डेपुटी सार ते और फाइमानजा फाइका सिनी तिप्रासा हामक्राय मंत्री विकास देबबर्मा ते और फाइमानजा फाइका बरम गोनां मिनिस्टार शुक्ला चरण नवातिया ते एमडीसी एमएलए रक चेयरमैन सिनी राज्य सभापति नवदलबनी महोदय फाइजाक आबाइकानो मोटामुटी बीजेपी आईपीएफ तिनी जत्तो नेतृत्व फाइमानजा फाइका संमंगतेबो अबाहायकेना सिनी जनजाति जुब मोर्चा रक बस कांग सालो तामो वानसु जाकसिनी तिप्रासा दफानि बागै सिनी तिप्रासा दफानि बागै बीजेपी आईपीएफ टी 2018 सरकार फाइमा परेबो सब समय जों उन्नयननि सामङाव बिसास खायो आबाहायकायनो सिनी जे नाहारमं बाहायकाय सिनी तिप्रासा रंनि बागै जे जागा बियाल टंमानो बाहायकाय ओ बियालनो जों मिटिरि माना बागै बीजेपी आईपीएफ टी सरकार आपनो प्रसेसटा चालुगिबो दङ एवं आगामी दिनाव चालावबाय थानाय सरकार तंमाबा जों जनगणनि बागै सामं खालाय थानाय सिनी जे टारगेट जे न खुकुरै सिनी तिमा नङा बरनो बाहायकाय गारि न लामा हायाकबा न खुक तैरक विशेष करे चिनी जे जीवननि प्रयोजन जिनिस न खुक लामा तै आबत चिनी बेलाय नांगौमानि जीवन आवन बागैनो सरकारि भाबे विभिन्न प्रधानमंत्री आवास योजना থেকে रमय हर घर जल मिशन থেকে रमय चिनी जे सड़क प्रधानमंत्री सड़क योजनार माध्यमे विभिन्न जायगा जेभाबे चिनी बर कोनो दिन लामा जे चेकार टाइल्स सिस्टेम लामा सिमाया आमाहायके गोबां जायगा लामा থেকে रमय विभिन्न नेशनल हाईवे 8टा नेशनल हाईवे जों माने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी 9 বছরनि आमाल जों 9टा नेशनल हाईवे मानि दं तो नर बुनुगै दङ जे आगरतला सिमी ताबा आसामाव थानाय बा सिनि आम्बासादरा बिसोर लामा आबन साइबते आयांगो नर्थ त्रिपुरा থেকে रमय नि यांगो उत्तर त्रिपुरा आमायके गोबां साफ्रोम থেকে रमय इनफ्रास्ट्राक्चर डेभलपमेंट जेबाबे खायजाखा तो सिनि त्रिपुरासनि सामं खायनाय बागै आगामी दिनाव सिनि मनो जे सिनि त्रिपुरासरं बागै जे बियाल कसाय तंमानो बाहायके आगामी दिनाव जों सल्व खायनाय बाहायके समाधान खायमानाय जों बाहायके चेष्टा खाय दङ सिनि बीजेपी आईपीएफ टी जुथ सरकार तै सिनि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीबो आगामी दिनाव इ जे बुसकांनि लोकसभाव सिनि तेबो बिजन तंनाय तेबो सिनि सामं तांनानै गोबां परिकल्पना नाजाक तंनाय बिजन दङ सिनि आगामी 2047 जरा सिनि जे प्रधानमंत्री जे प्रकल्प बा बिनि जे चिन्ताधारा बिजन जों आबो सक्सेस खायनाय ताबुक तो अबाहायकेनो सिराय नंनाय सिनि तिप्रासा लोकरक सिनि जनजाति रक हागे खरांते सलायजाक जे रोमानि स्क्रिप्ट नि बागै आपनो तिले नंनि वानसुंग नंनि नाहार मुंता मत स्क्रिप्ट नि जे विषयता हिंकाय आबो
সংবিধাन বা ভারতনি রাयदाव जे फाइमानि आइननि मुताबिक सेभाबेनो थानाय आं कोनो स्क्रिप्टनि बितर्क বিষয়ে थांगिया कारण तांगै हिमबा सरकारिभाবে सारा भारतबर्षनि जे संविधाननि नियम अनुयायी जेता अंगनानै आबो नंनाय रोमान हिंके जुदि रोमान अंगनाय तके रोमान अंगनाय जुदि देवनागरी अंगनाय तके देवनागरी अंगनाय हायकबा बांला अंगनाय तके बांला अंगनाय तो सरकारिभाবে जे संविधान तो निनि आइन बागै तो एक्सट्राभाবে खाइजेगा सारा भारतबर्षनि जेता आइन एक लगि तो संविधान आइनबो सेभाবে कोनो ना कोनो जायगा आर्टिकल एक लगि फाइनाय तो सरकारिभाবে जे स्क्रिप्ट न गभर्नमेन्ट अफ इन्डिया रिनाय जोंहाबो माने लाम सगैनाय ओ जनजातिनि तिनि समावेश फायदानि ओ जे कासो जानाय रक बुजानाय रक बरलाय साबाय कासो जाका साबाय बुजाखा ताङै तिनि बुजाना नाका बर साबाय कासोका आं बुनि बदलनाय मुंखौनान थांगिया तबे जारा बाहाय समाजो केबो फाइट प्रोग्राम केबो पार्टीनि प्रोग्राम बादारि थाने हायाकाबा केबो बरनो थाङै जे बुजानाय तिप्रासा तिनि गोबांमा आईपीएफ तिनि बरक बुजाखा जे बुजानाय निनि आबोनि तिप्रासानो तिनि अनेकटा बीजेपीनि बरक बुजाखा गारि सबाय जाखा आबोनि तिप्रासा बरकनो तो तिप्रासान बागै जों सामुले खायनायनि सावो आबार जों तिप्रासानो तैसा बुइ दङ तगै दङ काय आबो बुतै तिप्रासानो मेसेज रिमों बबनो मेसेज रि समाज आबनो सोसाइटिओ कि पलिटिक्स बागै जातिनो बुनान बागै जे एकटा पलिटिक्स खाय ना जातिनो हामदान थाखाय ब मथाफोन खायतो सीपीएम फोन खायतो कांग्रेस फोन खायतो बीजेपी फोन खायतो आईपीएफ फोन खायतो जतनो तै दुलै तंनानै आबो सिमेन्टनि लक्ष्य बा एजेंडा आहायके बुलाय तगलाय केबो कोनो पार्टीनो नरम रैबो मागला केबो कोनो पार्टीओ एक बङ मागला हामजा मुं तङाखाय नों जेसा पार्टीफोरनो राखनाय बरनो तै दुलै तंमाखाखाय एनी टाइम अ पार्टीनो बरक एक्सेप्ट खालायो आर नों जुदि आहायखाय बुइ तगै केबोनो लामा कासै बादा बिपत्ति रुइ केबोनि गारि सबाय रहरो केबोनि नक खुक सबायो केबोनि पार्टी बि सबायो आबो समाजनि एकटा गाहाम लक्ष्यnya तिनि नरो नखना जेबाबे गारि आटको गय लामानि आं अ बरनो और माने कासा नंग मिडियानि माध्यमे सुंना मसुं आबो कि माने समाजनि एकटा गाहाम तंनायनि लक्ष्य दे आबो कि पारामसे बरबाय खोथाय तंनानै एकटा लक्ष्य दे जारा आं आबाहाय मिस क्रिएशन खायनायनो जारा आबाहाय समाज आबाहाय बार्तारिनायनो आं जत पार्टीनि बरनो कबकनाय समाज बा पार्टीओ आबाहाय बरने कोनो जागा तारिदि बरक निनि कोनो कुंथाय बारा कुंथाय कलक आबो बरक कोनो सिया कारण तांगि हिमा बरने वान समाने तामो बाहायखाय कायसा परिस्थिति हायमा खायनाय जागा खुमलुं हाय जागा गाहामानो बाहायखाय हायमा परिवर्तन खायमानो हायमा जागा तुबैमानो बरक आबासि मेसेज थ्रु राजनैतिक सरकार पावर तंनाय पावर थांनाय पावर फायो पावर थाङो क्षमता थांनाय फायनाय तो आबसिनि मेन लक्ष्यया जों जुदि बीजेपीनो बुखा तुमा खांका आईपीएफ तिनो बुखा तुमा खांकाय सीपीएम खायनो बुखा तुमा खांकाय जे निनि मथा खायनो बुखा तुमा खांकाय आबसि सर्वश्रेष्ठ पार्टी अंगनाय चिनि बीजेपी भारतीय जनता पार्टी हमेशा बरगनो दलतै तंनानै सबका साथ सबका विकास नि जे चिनि मन्त्र जों जतबाय एक लगि एक तंगै थानानै चिनि जे चिनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी जीबो सब समय चिनि मेसेज कायसा बार्ता रेबो जतनो तै दुलि थानानै समाजनि अन्तिम व्यक्ति नरा पर्यन्त चिनि थानानै लक्ष्य जे सामुकसनो जेबाबे निर्देश रेबो चिनि प्रत्येकटा कर्मीनो जों तिनि कुनो पाल्टा जवाब रिलिया नरो नखना पाल्टा जवाब रेखाखाय तो जों तिनि अजागा चिनि बरबाय बरक बुजा खामो चिनि बरबाय बरक थैले केमो जागाबो तो जों आबाहाय उशृंखल पार्टीओ जों विशेष करै उशृंखलनि चिनि नीति आदर्श करै जों सब समय चेष्टा खायो जे जागा माने कोनो एकटा हायमा परिवेश संगै दङ अ जागा बाहायखाय जों परिवेश न बाहायखाय थान्दा सुस्थ भाबे चिनि बरक जतनो तै दुलै जों तंनानै बागै जों तिनि आसो गोबां जागान फायगा केबनो बुइ तगैफार फायगा फायाबले चिनि कायसा पार्टीनि प्रोग्राम बीजेपी आईपीएफ तिनि प्रोग्राम अ जागा जतनो सामिलावना फायगा जों केबनो बुइ तगै राजनीति खायनो चिनि अ वान सुमानि बकरै दसरामनि सिमे दगमाले हातेव थांतानि गोबांबा बीजेपीनि फ्लेग एबा बानाराव फैसा जा खेतार जा गबा हायकेना दैसा आरो दगमाले हातिनि जे तिप्राम थाने पार्ट अफिस सबाय जा ओमफ्राय दाबो पक्सिल जामुंगबनो बीजेपीनि किजासक लिडार रक एबा आरोनि मेम्बार्स रक दगमाले हातिव बाना काले फाले जानि गिफिलदि बरक तिप्राम थाने पार्ट अफिस सबाय खालामथनै दाबो पक थुमनारं बिसिते बरक हायके सिलजामु अच्छा आनि आबोनो आं नरन मिडिया माध्यम आं कायसा क्लियरिफिकेशन नि नायाबो आनि थाने जे मेसेज फाइमाने बा इनफरमेशन फाइमाने तो बेखाय आंगाबो नायगे कायसा क्लियर खायरिनाय सम जेसा पार्टीनि फानं तो बीजेपी फानं तो केबोनि पार्टी बिसना सबायने बा केबोनि फ्लैग फेस्टनो सबायने आबो कोन एकटा पार्टीनि गाहाम लक्ष्यना आबो ना बीजेपी बो कोनो प्रश्रय दिवो आमते हायनो सुंबो सिलेंगो बा जेसा पार्टीनि फानं तो केबोनि पार्टी बिस सबायजाका बा फ्लैग फेस्टन गोबांमा सबायजाका आबो समाजनि टोटाल माने बरने कोनो भाषा करी आं बरनो प्रकाश खायने आनि थाने आबो अर्थहीन बरनो अ जे भाषा नां प्रकाश खायने तबे आबो कोनो दिनो एक्सेप्टेबल मानिया बरक आबनो कोनो दिनो ग्रहणयोग्यता बो खाइया नों पार्टी केबोनि पार्टीनो जुदि सिसिंनानै बा केबोनि पार्टीनो बरने मंत्री बा केबोनि सीएम नि फटरक सिसिगजागो हंकाय आबो जतो बरनो एकटा सेंटिमेंट नाव नों पार्टी बैनर टाम खायखाबा बतो कायसा सिम्बल छि जुदि असुविधा सुविधा तंहाकाय पार्टीनि बरक आसुगलाय कोन एकटा जुदि मिस आन्डारस्टेंडिंग अंखांकाय जों आसुगलाय सालायमानो
बाबा जिनिस तो जों समाधान खालामनाय बाबा जिनिस तो जों आचुलाय बाहाय मिसआन्डारस्टेन्डिं न बाहाय क्लियर खालामनाय तो पार्टीनि फ्लेक्स सोबायखा माने पार्टीनि फ्लेक्स सक्साखा माने बा पार्टीयावबो सोबायखानो जे समाजनि समाधान आबो लामाया आं अबनो जारा तिनि नरबो नुखना मिडियानि माध्यमे गोबां मा जागासिनो फ्लेक्स हायाकाबासिनि पोस्टार जे मिनिस्टारनि एमएलए रनि पोस्टार जारा सिसिंनाय रक बरंनो आं अरन सिमि कायसा बातराया मसङो समाजाव आबाहाय बरक बेसि दिन्थिकिया क्षमता करियो सि नों आबाहाय कै फुनु अंखाय जनगण नंखा सब सर्वश्रेष्ठ जनगण नन तनिबो मानो रखैबो मानो जनगण जुदि आवाज दिसना शुरू खायके हंकाय केबो कुनि न बासि गलाक ना बीजेपी यगनाय ना मथा यगनाय ना सीपीएम ना कांग्रेस केबो योग्य तो आबनो जनगण जनतानि जेबेबे शांति सिरं खला दङ सेबेबेन तन्दिरि जनगण सुंताम दग हिंबा आम जनता सोता हुआ शेर है अगर जाग जाएगा तो तूफान आ जाएगा सुदा कगाबसी तो आबनो जनगण जे खुमलंनि परिस्थिति गाहाम तमानो हाइमा परिवर्तन खायके हंकाय आबनि जेरा मिस क्रिएशन खायनाय बरं यागो पुरा आबो दायबद्ध तिनिनि जे खुमलंनि परिस्थिति हाइमां माने आबो जारा अजागानि किछु बरक समाजनि माने समाज आबाहाय बरक नष्ट खायनाय बरं कोनो जागा करै तो आं अरन सिमि कबंनाय खुमलंनि जे निवासी रंनो खुमलंनि अ जागानि बासिन्दा रंनो जे तंनाय बरं न आबाहाय रंनो कोनो दिन रंबो प्रसैतारि दे जों बीजेपी जुदि हाइमा खायखाय चुनो प्रसैतारि दे कोनो पार्टी न नाबाय प्रसैतारि दे कारण ताम हिंबा अ खति माने कायसा खुमलंनि हाइमा मेसेज फायो न्यूज परीक्षा हंकाय बा चिनि न्यूज खुलुका हंकाय सब समय खुमलंगा आजका उपतप्त घटना मथा बीजेपी एई sei बक्कर सक्कर माने आमाहाय गोबां मा मेसेज फायो काय जोंबो नायो चिनि खुमलं जे खुंथाय बारानि एकटा एडिसिन हेडक्वार्टार सब समय उज्जवल गाहामंगने अ जागाव बरक जाते जाति जनजाति जतन फाइनाय एकटा माने चिनि जे यूनिटी बा थानसा जों जेता शब्द हिलायो सब समय थानसानि आबसि फायो जतन कथाय तंनाने बुलायखाय तगलायखाय कोन दिन थानसाङै मैया थानसानि मिनिं रिनान थागांखाय जत बीजेपी खायनायबो आनि तिप्रा मथा खायनायबो आनि आईपीएफ खायनायबो आनि सीपीएम खायनायबो आनि कांग्रेस खायनायबो आनि जतन जों थानसा यूनिटी तुना नांखाय आबसि थानसानि एकटा नाहारमु जतन एकलगे तुइ एकटा बैनार तुबै मांखांखाय बसारा गुडमेन टेकेबो करि त्रिपुरा मथा पार्टी अफिस सबायजाक माने खानानै बिसिङाव जास्टिस माइनांका के बरक रादापुर बिएसआव थांनाय एफआईआर खालायनाय हिसाबै ओमफ्राय बरक साबना थांनाय एफआईआर खालायनाय सरकार दङ सरकारनि आइननि मते सोलिनाय जुदि जे बरक खायका जारा थाङै सबायका बरं यागो कोनो प्रूफ एविडेंस दंखाय अबस्यय आबो जुदि बीजेपी थाङै खायका बीजेपी बरक आसामी अंगनाय जुदि सीपीएम बरक थाङै खायका सीपीएम बरक अंगनाय आईपीएफ खायका आईपीएफ तिन बरक आसामी अंगनाय तो प्रूफ एविडेंस सारा नों बरना आके ब्लेम खायमानि बाय आबो आं मने खाया जे आबो बसु कततुगो अब माने सक्सेसफुली आइनि पदक्षेप मानो तो सरकार आइननि पथे सोलिनाय आइननि बाबे तंनाय आं अमनो कसारना मसङो तंग कसां जतन तंना अंथु आबनो तुइ इशु सुनामै जों ताबुक अर तिनि खुमलंखा नेक्स्ट टाइम ताका चलंगला जम्पु चलंगला ताम गेरेन्टी तंबा नक सकसा जाखाकायनि कुंथायबारा नक सकसा जांनाय केबो बुजा खांकायनि कुंथायबारा बुजांनाय केबोनि दुकान सबाय जाखाकायनि कुंथायबारानि दुकान सबाय जांनाय तो आबो कोनो दिन समाजनि नाहार मुंया कोनो दिन वानसुमुया आं अर बीजेपी तिनि कर्मीनाव कबकनाय आईपीएफ तिनि कर्मीनाव कबकनाय त्रिपुरा मथानि लिडार्स कर्मीनाव आं कबकनाय समाज तंकसांनो तंगिनानि चिन दायबद्ध जों पलिटिकली जेहेतु खाय तंबा चिन निश्चय केबने जत बरं जत नागरिकनि रेसपन्सिबिलिटी दं रेसपन्सिबिलिटी तामो जाते कोनो गंडगोल उशृंखलङातै समाज बा सोसाइटिनो बाहायखाय कायसा गाहाम पजिटिव वे तलांमानाय चिनि निनि आनि सहयोगिता बायसि आबो पसिबल आबो आं साइचुं खालायनाय बा साइचुं खालायनाय आबो कोनिनो पसिबल समाजनो जुदि सठिक लामा तलांनांखाय मथाने आइडियाबो नांनाय बीजेपी आइडियाबो नांनाय त्रिपुरा मथाने आईपीएफ तिनो आइडिया नांनाय जतनि साजेसन मोनसे कायसा किन्तु पजिटिव लामा फायो भुलायथाय तलायखाय चिनि कोनो दिनो समाधान फायो आबो